मर्निं आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै देवबारे बहुत खामानि थायो नालाय, किन्तु आं दिनै बारा खामानि मावनो हाया। आंनि देहाया माने बारा मोजां नङा दिनै। उदैया साबाय थादों, मा जादों मिथिया। ओमफ्राय खर'आबो साबाय थादों एसे एसे। ओमफ्राय माने सान्दुङाबो जि गोसाथार आरो दिनै। जि गांनैसो सुना होबाय बाबुनि, बांद्राय जि सुवाखै, थाबाय एसे। ओमफ्राय खामानि मावनो इच्छा गैयि जादों आरो, थेवब्लाबो उपाय गैया। माने बांद्राय दरकारि खामानिफोरखौ मावनो गोनां जादों आरो दा माने फिल्टारखौ साफा खालामनो नांगोन। दैयानो माने एसे खमसो ओंखारनाय जादों। आरो बिथिंजाय बाबुमोना तरबुज जाबाय आरो मैथ्रु जादोंमोन। ओमफ्राय नै बाबुनि लोगो फैदों आरो श्रिया फैदों। श्रियाखौ गेलेहोदों। श्रिया बिमाया खामानि मावदों। श्रिया गसंनो हायो गसंनो, थाबायनो हायाखै। दा बेयो बासनखिनियाखौ सुना लानोसै फार्स्टआवनो। दैया भर्ति सरना दोनखाबाय। ओमफ्राय नै फिल्टारा जि फिसा जोंहानिया, बेनिखायनो माने जि थाबनो टाइट जायो आरो फिल्टारा, दैया खम ओंखारनाय जायो। बासनफोरखौ सुखांबाय नै, माने फुङाव जानाय आरो फुं माने एखेबारे जाखाबाय। जोगोनार आरो खांख्राइ, बरदेकाया मैया हरदोंमोन। जि मेलेम दङ माने खांख्राइया, खनना लाबोनायमोननो आरो बरदेकाया। ओमफ्राय जाखांबाय आरो। फिल्टारखौ सुनायनि आगोलावनो गाइखेरखौ गुदुं खालामना लानि, माने दिनै बिराद गरम होदों आरो बोथोरा। माने गुदुं खालामालासिनो दोनबा गावनानै थागोन। टाटानो भिडिअ बानायबा जि गाहाम मोनो श्रियाया, एकदम नै मिनिलायदों। श्रिया टाटा होदे। टाटा थुना मानसिया नागारलाङो, चिचि नागारलाङो जोंनि रुमाव श्रियाया ना। दाखालि बावैसो नागारलांबाय। टाटा टाटा टाटा। दा फिल्टारखौ सुनिसै ने, मान गोमो जादों। अन्थाइफोरखौ होआबाबो जाया, माने सायाव होनो गोनां जायो। दा सुखांबाय फिल्टारखौ, जेन तेन सुबाय, माने जि बादोंमोन आरो दिनै खामानि मावनो, उपाय गैया। फिल्टारनि दैया एसे खम ओंखारबा दिगदार जायो नालाय। दा बाबुआ माने गेसखौ जलायनो हायाखैनो, दुगैनो दै गुदुं खालामनो नागिरदों। माने लाइटारा एसे गाज्रि जादों आरो जोंहानिया, गोग्लैबाय थायो नालाय। दा आङो जलायना हैनोसै, लाइटारजों हायाबा माने मेसजों जलायनो नांसिगोन आरो। मा जलायनो हायाखै? लाइटारा गोग्लैबाय थायोना, आं जलायनि।
रोंबायनो माथो गाव रोङाखै र' बेनो थोगोन दिक्सियाव होबासो हामगौमोन ना दे मा गेलेबाय थादो दुगैनाया मा सुगुर साफा दा आङो दाबसे गामियाव थांनो ओंखारदों गाबोन माने साब सेन्टाराव मिटिं लादों बे गामिनि सानैसो मानसि खोन्थाहैनोसै आरो माने बे गामिनि साब सेन्टारनि कमिटिनि मेम्बारबो दङ सानैसो बिसोरखौबो खोन्थागोन ओमफ्राय आरो कन्ट्रेलनि माइरंबो होदों सानथामसो जाबाय होनायानो आं खिन्थु लायनो सम मोनाखैमोन दिनैसो लायनो नागिरदों आरो आं माने बिराद उन्दुबाय आरो दिनै ओमफ्राय मा जादों एकदम माने जेबो खामानि मावनो इस्सा जायाखै बिराद एकदम देहाखौ माबोरैबा नांदों मेंदों आरो बेनिखायनो दासो थांनो ओंखारदों नै स्कुटि लाबोनो हायाखै माबायदि हुर हुर लामायाव हाग्रा बारि बारि फैनो नांदों आङो जि खस्थ' दासो न'आव मोनफैबाय मोनाबायानो बहुत मानसि खोन्थाबाय नालाय ओमफ्राय दखानावबो हाबबाय 40 केजि माइरङा बे माइरंखौ माने बे न'आवसो दोनगोन बे दखाननि माइरं नालाय दावनो होनायसो